Hello लोगोफोर नै जों दायो दखानाव थांगासिनो आदाजों आंजों बेयो आंनि देरसिन जायो ओइ नुहुरबाय दखानाव थांनो नागिरदों नायलांबाय था दखानाव मेथाइ जानायखौ देखायगोन दायो खैथा जाखो 6:30 सान हाबाखै दाबो स्राङैनो दं आरो 10 मिनिट बा हाबसिगोन सान इजोंबो थांजायोमोन ओरै फारसे थांजायो नैजों थांसै जों इजोंबा सिख्लाफोर बिराद मोजां मोजां नुगोन बिराद समायना समायना सिख्ला फैयो नै बाइक फैदों बेयो इन्टारनेशनेल हाइवे र' गारि फैदों दसे नेनांसिगोन ओरैबो फैदों बिराद गिदिर गिदिर कार फैयो बारसै र' माले गाली दिबरे नै कार थांबाय बाइक थांबाय बारसनसै नै एक्टिभा दखानाव मोनफैबाय agak iya, saya kok साहा लोंग्रोसो दं